दा लोगोफोर सारा सफैबाय नै जोंनावहाय ओमफ्राय गोदान बोसोरनि मुङावहाय गांसे गांसे बर'नि आर'नाइजोंहाय बरायहरनोसै सारमोनखौ दा बरायबाय नै गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर एसके बड'आ गोलांनोसैमोन आरोना थैनोसैमोन माब्रै थैनोसैमोन होनना बुङोब्ला दाख्लै क्रिसमासआव ओरैबादि बेदर जाबाय आरोना बेदर जानानैहाय ओमफ्राय हजम जायाखिसै दा फुरा गेस जाबाय ओमफ्राय हरनि 3:30 समायावहाय ओरैबादि उदै थुखोनानैहाय हां मोनि जाबाय आरोखि महाय मा जागोन महाय मा मागोन ओरैबादि हां सथे सथे मोनबाय दाना इमिडियेटलि आं हस्पिटालाव कल खालामबाय नार्सफोरनावहाय ओमफ्राय बिसोरबो माने क्रिसमास जानोसो न'आव दंहैयो आरो ओमफ्राय ओरै कल खालामबावबाय आं फार्मासिफोराव जेरैबो गैया आरोखि ओमफ्राय ओरैबादि अबस्था गैयि जाबाय हांल' थिफुं थिफुं जाबाय आरोखि ओमफ्राय ओरैहाय सारनावहाय कल खालामबाय आङो ओमफ्राय सारनावहाय आइ लाभ बङाइगावनि आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा सारनाव कल खालामबाय ओमफ्राय सारा माब्रै बिदि जाखो बिदि बुंहरबाय आरो ओमफ्राय दै गिलाससे ओमफ्राय गोखै सेबनानै लोंदो होननानै इमिडियेटलि होननानैहाय बिदि फोरोंहरनानै ओमफ्राय आं सेबनानै लोंबाय आरोखि ओमफ्राय सेबनानै लोंनाय लोगो लोगो माने एसे उनावहाय आङो आराम मोनबाय आरोखि ओमफ्राय ओरैहाय खाथियावहाय जोंना आदाया गेसनि मुलि होफैबाय ओमफ्राय बेखौ लोंनानै बासायबाय आरोखि नङाब्ला बे 2025 खौ मोननाय नंलामोन एसकेआ दाख्लैनो गोलांबायमोन क्रिसमासआवनो ओमफ्राय दिनैहाय निउ इयार फैनायजों लोगोसे जिथुनाखि आङो दाख्लैनिफ्रायनो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा सारनि सायावहाय मुलिनि बागै होगासिनो दङ बे सारा जोंनाव फैगासिनो दङ दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायगोन दा दाख्लैनो फैगौमोन सारा ओमफ्राय दा गोदान बोसोराव आङो लिंहरबाय दा नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअआ जास्ट जेबो इम्परटेन्ट नङा गोबां मानसिफोर फैनो नागिरदोंमोन आंनावहाय सारखौ लोगो लानो माखासेफ्रा दाख्लैफ्रा बुंदोंमोन ओमफ्राय जास्ट दाख्लै फैनाय जायाखिसै दिनैसो फैबाय आरो सारा दा एसे नायलांदो गोदान बोसोरनि इन्जय आरोखि दा लोगोफोर सारा सफैबाय नै जोंनावहाय ओमफ्राय गोदान बोसोरनि मुङावहाय गांसे गांसे बर'नि आर'नाइजोंहाय बरायहरनोसै सारमोनखौ दा बरायबाय नै हेपि निउ इयार हेपि निउ इयार सार ओमफ्राय दा गांसे गांसे आर'नाइजों बरायहरबाय ओमफ्राय सारा आंखौबो बरायदों गावसिनि ट्रेडिसनेल गामसाजोंहाय ओमफ्राय आं बेखौ देखायलायबाय थाला आरोना मानो होनना बुङोब्ला सारा देरसिन ओमफ्राय साराबो आंखौ बरायफैदों ओमफ्राय गोजोननाय मोनबाय आं सार नोंसोरबो दे आंखौहाय निउ इयारनि समाव बेबायदि बरायफैनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर निउ इयारनि मुङाव फार्स्ट टाइम हांसो बुथारबाय आं खिन्थु हांसोखौ बुथारफेराखैमोन दे दिनैसो फार्स्ट टाइम आरो सारा माने हांसोसो जागोन होनदों नालाय बोरमा लायनो नागिरदोंमोन आं बोरमाखौ माबायाखिसै जाया होननायखाय ओमफ्राय हांसोखौ जाहोहरनायसै आङो ओमफ्राय ना लाखाबाय 1.5 केजि बिदि आरो ओमफ्राय आं फार्स्ट टाइम बुथारबाय हांसोखौ दिनैहाय थैयानो माथो माबायदि बुथारोथाय आं रोंलायलाङा फार्स्ट टाइम आरिल आजि सार आजि एकदम फार्स्ट टाइम सार हास मारा था जीवनाव मारा नाय आज हे प्रथम दा बिदि आरोखि ओमफ्राय बेखौ बुथारखाबाय आं नै अलरेडि ओमफ्राय नै सिस्टार फाइल दं बेयाव जिरायगासिनो एकदमबारे ओंखाय बुथारबाय दा बानायनायसै आरो न'आथ' उन्दायखाला आंना ओंखाम संग्राया आरो सिसिखा नालाय दासो लुगोन आरो दा लोगोफोर आंना नै हिन्जावा मा एवदों मा ना फ्राय सारनो जाहोनो नै बिदि जाबाय आरो ना फ्राय ओमफ्राय ओरैहाय लागावबावबाय जोंना नै आब'आ ओंखाम संग्रा आन्दायखालै आंनिया उफाय गैया माला लुखाङो दा बेयो ना फ्राय ओमफ्राय नै बेयो हांसो बेदर हांसो मासे सेरसेनि एसे बारा जादों ओमफ्राय नै बेयावबो थाबाय दा बिदि आरो ना फ्राय होबाय बिदि आरो दा ना मासे हनैबो बेलदांगासिनो दङ बिदि आरो दा होगासिनो दं एवनाया निउ इयारनि आरो दा होगासिनोखौ जाबाय बियो ओमफ्राय माबा खालामनाङा बिदि आरो एवनाया दा लोगोफोर सारा ओंखामखौ जासिगोन ओमफ्राय ओरैहाय नै सिस्टार फायेल सारनिनो बिनानाव ओमफ्राय नै बेबायदि रेडि जाजोब्बाय आरो नै जानोल' नांसै ओमफ्राय सारा न' सिङाव दा न' सिङावहाय जाहैदों सारा निउ इयारखाय माने निउ इयारब्ला माने एसेब्लाबो बायहेरायावसो जानांगौ जाहैदों दा बेखायनो बायहेरायावसो जाबाय आरोखि न' सिङाव जाखायाखिसै सारा थोनब्लाबो दा जाजेनबाय नै
माबायदि जाखो सार संनायफ्रा बिराद गोथाव गुना बिराद गोथाव सত্যि नंगौ आं बेबायदिखौ जानो लुबैयो लाफा दा लाफा मुजु सारा लाफा खालामनो थिननायखाय खालामबाय ओमफ्राय सालाक लगायनो लायदोरा औ ओमफ्राय नै ओरै जासिगोन आरो खाबि बुंथि माने रेडि जाखाबाय जानायसै आंबो जाखानोसै दा बिदि आरो निउ इयारनि मुङावहाय बायरायावनो जासिगोन आरोखि दायो खैला मैलायाव दंफैयो बाजैमोनाव आदा मासामोनाव ओमफ्राय नै बाजैया सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों निउ इयारनि मुङैहाय दा बरायबाय आरो नै औ दा सार निउ इयारखौ मोननानै माबायदि मोनदों फिलिंस बहुत ভাল बिराद मोजां आरो बाजैनि आदर मोनबाय ना दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बाजैया आंनोबो गांसे आर'नाइजों बरायदों आंखौबो रोजा रोजा साबायखरसै बाजैनिसिम थेंक इउ बाजै दे हेपि निउ इयारनि औ दा बिदि आरो दा बिराद मोजां मोजां लाइसनि दं नै आदानिया नै बियो फुरा अर्गानिक आरो गोबोर हासारनि आरो ओमफ्राय नै बेयावहायबो दङ दा बेखौहाय फुनानैहाय सारनो हरगोन आरो नै हाब माथो बिराद फोखोमादोंलै बाजै नै मोजां नै जेबो हासार होयोना दा बिराद गोदै जायो बिदिया लावाबो थाइजेनबाय दा बिदि आरो खानानै लांसिगोन सार जानाय लोंनायफ्राथ' जाबाय माबायदि जाखो बिराद गोथाव दा बिराद मानसि दंफैसै आरो ओमफ्राय बिराद फन खालामनानै लिंहरबाय थाबाय सारमोनखौ दा इमिडियेटलि सारमोना थांफिननांगौ गोनां जाबाय बे ओंखामखौ जोबोद मोजां मोनबाय बेनि थाखाय बुरजा जाबायना औ लकेल जाबायना औ न'आव गायदों ओमफ्राय दा बिदि आरोखि 50 थाखा माइरंखौ सोंदों आरो गुद्रि माइरंमोन गुद्रि ओंखाममोन जागोन दे सार लायगोन हैगोन आं दा लोगोफोर आङो नै सारनिफ्राय मुलि बिहरफादोंमोन आंबो बेखौहाय लोंनोसै आरो लिभारनि मानि ओमफ्राय एसे बेदर जाबाय थानाय जाबायना एसे लिभारा माबा जायो बेदर जाबाय थायोब्ला हजम जानो नागिरा ओमफ्राय उदैनि मानि आरो बिराद मोजां आरो बियो दा बेखौनो आङो सारनिफ्राय बिहरफाबाय दा आङो सारा होलांबाय आरोखि ओमफ्राय साराथ' थांबाय इमिडियेटलि हाखु दाखु जाबाय मानसि बिराद गोबां दंफैसै न'आवहाय पेसेन्जारफोर मुलि लांनो फैलाबाय दा थांबाय आरो सारा 11:30 जाबाय टाइमा दा एसे थाबैनो बानायना हरबाय ओंखामखौहाय जाहोबाय दा बिदि आरोखि लेबारनि मुलिखौ नोंबो लोंङै दा औ दा बेखौ लोंनोसै आरो नै दा गोबां मानसि मोजां मोननानै हामनानै दंबावसै आं भिडिअखौहाय सुनिबारावसो लाबोगोन आरो दिनै लाबोथ'ला मानो होनना बुङोब्ला आं बाबाय बानायनोहाय सुनिबारावहाय लाबोगोन गोबां मानसिफ्रा हामनायखौ भिडिअ बानायना हरदों ओमफ्राय लिंहरदोंबो आंखौबो लिंहरदों दा बिदि आरो